Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। ओइ जोंना रिजाल्ट होसिगोन रिजाल्ट खथायाव होगोन नै जाम्बा 1 मिनिटल'सै हे गैलालै फेलखासो सयथिबो आंलाय गिनानै आथिं आखाइ मावजोब्बायसो आंना आयु मा जाबावनांगौ जाखो फरायनो थिनबाबो फराया नालाय ब्रा रिजाल्ट होबाय हा बेसेबां मार्क्स मोनखो बेसेबां 35% नोंना बेसे 36% ओइ जाम्बा हायाव मा उन्दुखो सिखार थोद जाम्बा हायावसो थान्दा फांखायाव जाया बाबो जाया दा जोफा गारनोसैलां बाराबा ओइ खावब्ला नोंहा कम्पिउटारा मानो अन जाया उइन्ड'सआ गाज्रि जाबाय आंना आरो हार्ड डिस्कआव जाबावलासो हाब मा सिन्थाब्रा दा इलेक्सन जेननायखाय दुखुथार नामा नङा आं एचएसनि रिजाल्टखौसो सिन्था जागासिनो रिजाल्टखौलाय मानो सिन्था जानांगौ हाखायाखैब्रा बे नंगौ दा हानो माने आंना केमिस्ट्रियाव एसे डाउट दङ पास जागोन ना फैजागोनथाय आंथ' जेबो फरायाखै दे फुङाव एसे नायज्रांबाय ब्लडबाय आंथ' कुइसन लिरनानै गारबोयो एन्साराव 3 घन्टा गोजो एन्सारखौबो हाखायाबा माथो उफायाव कुइसनखौ लिरनानै फैफिनजोबो आं उल्था नै आंहा दाख्लै मा जादों मिथिगौ जि मोजां सिगांनिफ्राय नाहर लिरलायबाय आङो दा मास्टारा उनाव दङ आंखौ नायगासिनो गेबलानो दाना फैनानै बिसोरखौ थाम होफैबायलै आंलाय मा जाखो सोंदों दाना गैलालै सयथिंबाय आङो औ ओमफ्राय मास्टारा जेबो होनासै र' खोनासं ओमफ्राय दाना मास्टारा आंखौ बुंबाय आरोखि खावब्ला नों सिगांनिफ्राय एफा खस्थ' मानो नायै लिरनो नों बेजों जिरायदो थां बुंबाय आरोखि दाना ओमफ्य जिरायनो थिननायखाय आंहा जिरायहैबाय दा होजासिनलायबाय दुद्राव बिखुङाव होजासिनो आखायाव मानजा जालायनाय स्केलजों होजादों आंलाय थोद जाम्बा नोंहा बिदि बुंबा जिरायहैनांगौ जाहैबाय गाजालै नोंना हा मास्टारा जिरायनो थिनबाय नालाय बेयाव जिरायखागोनानो आसोलसो नोंबो मा आसोल नोंहाथ' टप मारिसिगोनलै गाबोन रिजाल्टआव मा थब्ल' मालाय फेमास जासिगोन निउस चेनेल मानि मालाय मेब्ला बिथाङा मालाय लेटार मोनदों फार्स्ट डिभिजन अल साबजेक्ट लेटार ओइ जोंना एचएसनि रिजाल्टआ गाबोननो होगोननो माथो जाखो मोजांसो बवाग जाखि नोङो रिजाल्ट होसिगोन रिजाल्ट एचएसनि फाइनाल रिजाल्ट औ माथो जाखो एगजामा आंनि संसारखौ जाहोनो हागोन नामा होदों माथो जाखो रिजाल्टनि नाम्बारा आंनि फिउचारखौ जाहोनो हागोन नामा अरे भाई कलेजाव एडमिसन लानायनि थाखाय एगजामनि नाम्बार आरो पार्सेन्टेज आंनि लाइफआव जेबो एफेक्ट होआ गावहा हाबोदों खोमा बेखायनो दुगा साला हे हानो बाबु माखासे मेथाइसो लिरनानै फैदों आङो एन्सार स्क्रिप्टआवनो दा मास्टारा मोजांबा नाम्बार होगोन खर' गाज्रिबा दाननोसैगोन बि दानबा दानथोंलै बाल सानबेसे जायो बे नोंनि 95% 100%ना नायनो आंबो